दिनै गोजोननाय मोनदों जितुनिखि भारत सरकारनि खुंथायखौ भारत खुंथायखौ मोनसे गोग्गो आरो गेबें लामानि माने मोनसे सरकार मोननो थाखाय जिहेतु जोंहा बयबो अधिकार दङ बे अधिकारखौ जों दिनै हायबस्त खालामदों मोनथायखौ जों बाहायदों दिनै आरो बेहाय आंनि गावनि भट सेन्टाराव फैनानै जिनिखि भटार्सफोरनि बा सुबुंफोरनि जि लोब लोब फैनानै माने भट होफैनाय थासारि बेखौ नुनानै थारैनो गोजोननाय मोनदों आरो आं सासे भारतीय जनता पार्टीनि एबा बिजेपिनि मावफुं सोद्रोमा हिसाबै थारैनो गोजोननाय मोनदों बिथांमोननि जि सापर्ट बिथांमोननि जि फैनानै भट होफैनाय बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों। जिहेतु दिनै नोंथांनि बे माने सेन्टारावनो बेसेबांसो भटारफोरा बेहाय माने 1159 भटार्स दङ किन्तु बेहाय हयथ' 100-150सो भटार्सआ फैनाय नङा बाद बाखिथ' भट फैदों नोंथांमोनाथ' लाइनखौ नुबाय थादों लाइन जानानै फुंनिफ्रायनो 7 बाजिनि आगोलनिफ्रायनो लाइन जाफैना भट होबाय थादों दासिम 200नि बारा भटार्सआ भट होलांबाय बेखायनो बेहाय नुनो मोनदों जे जोङो माने बिजेपिनि फामि बिबारनि जिथु माने सुइस बुटम गोसोम जालायलायदों बेखायनो जोङो मिथियो जे जोंनि भटआ बा बेहाय बे सेन्टाराव बिजेपिया बांसिन भट गोग्लैदों आरो साफा सानै थाखागोन सोरबा नांगोलाव सोरबा आखायाव सोरबा गेसाव होखागोन बेयो माने खायसे खुद्रिनाय दङ खायसे मिन्थियालासिनो जों बयबो मिथियो जे जोंनि गेजेराव दासिमबो लिटारेट जाजोबाखै भट होनायाव गिनाय बोराय बुरै बेन्थ'फ्रा गिनाया दङ दाबो बेखायनो थांनानै बहाबा होनांगौखौ बहाबा होफ्लांनाय होसननायफ्रा जायो बेखायनो बे गुबुनावबो गोग्लैया नङा बेखौ आं बुंनानै मुलाम्फा जानाय नङा बेखायनो गोग्लैथारगोन। 100% बेयाव आरो खुनु डाउट गैया दिलीप सैखियाया जिहेतु जोङो UPPL AGP BJP मोनथाम दोलोजों लोगोसे बर' माहारिनि दल संगठन आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि दल संगठनफ्रा सापर्ट खालामदों बेहाय आरो बुंनांगौआनो जेबो गैखाला आरो अपसनानो गैखाया बिजेपिखौ होआबा मानो होनबा थामथि खेबनि थाखाय नरेन्द्र मदि बिथांखौ गाहाय मन्थ्रि बनायनायनि देशबासिया भारतबासियानो थिरां खालामखाबाय बेखायनो बेहाय रावबो माने गुबुन सानखायाखै जे बिथांखौ लाबोआलासिनो थाया होननानै बेखायनो बिथांनि जि बिथांखि लानाय थांनाय 10 बोसोरनि जि खुंथाय सालायनायाव जि बिथांखि लानाय बे बिथांखिनि गेजेरजों साफ्रोमबो गरिब गुन्द्रायाबो माबा नङा माबा मोनसे माने स्किमाव हाबदों बेखायनो बेफोर मोननायनि बेलायाव दिनै बिथांखौ साबायखर होनोनो फामि बिबाराव भट होफैदों आरो दिलीप सैखिया देरहानाया 100%खा। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन बेजों लोगोसे एसामिस बड' हिन्दी नेपाली अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकल साइन्स एडुकेशन एडभान्स एसामिस एडभान्स बड' लजिक एन्ड फिलसफी इकनमिक्स जिअग्राफी एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टीचार्स बेस्ट एडुकेशन विथ एडोरेबल फीस education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायर सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथायाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 99 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।